गोजान जानो गोनां जायोब्ला आलादा आलादा थानो गोनां जायोब्ला निश्चय जोंनि गोसोआव खोब दुखु मोनो। बिनि डिटेल्सखौ होथारनांगौ होननानै आं दा सानना लादों। आं माब्ला खुलुमबाय आंनि एम बर' क्रिएटर इउटुब चेनेल आरो मोगथां बर' फेसबुक पेजाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। आसा खालामदों बे समाव नोंथांमोना मोजाङै दङ। आंबो मोजाङैनो दङ। दा नोंथांमोननि गेजेराव आं मोनसे भिडिअ लानानै फैदों। भिडिअआनो जादों जे थांनाय बुधबार थामहिनबा 30 अक्ट'बर खालि आङो मोनसे भिडिअ होदोंमोन। जाय भिडिअआ जाहैबाय जोंनि मंगलियान थुलुंगा एकाडेमिनि जे सासे लोगो फोरोंगिरि महिमा दैमारि मिसआ जोंनि स्कुलनिफ्राय बै दिनखालि बिदाय लादों आरो बै बिदाय मोनसे भिडिअखौनो आङो आपल'ड होनाय जादोंमोन। दा बै भिडिअआ नोंथांमोननि सापर्ट आरो नोंथांमोननि अननाय नायनायनि गेजेरजों गोबां बेबायदि भिउ थांदों। बुंनो थाङोब्ला नोंथांमोननि नैबेबायदि मोनसे सापर्ट आरो नोंथांमोननि नैबेबायदि मोनसे अननाय आं बेखौ माब्लाबाबो बावनो हानाय नङा। मानोना नोंथांमोननि अननाय आरो सापर्टनि गेजेरजोंनो आंनि नैबे मोनसे भिडिअआ इउटुबावबो आरो फेसबुक पेजावबो ओरैबायदि शेयार आरो भिउ जादों। दा गुबै बाथ्राया जाहैबाय नैबे भिडिअआ मोनसे आङो आद्रा थानाय बायदिखौ नुदों। गोबां बिथांमोनहा नैबे भिडिअआव कमेन्ट खालामदों, जाहोना मा? जाहोना मा? मा जाहोननि थाखाय मिसा ओंखारखो? इउटुबार हिसाबै डिटेल्स बेबायदि फोरमायनांगौ बेबायदि बुंबाय थादों, कमेन्ट खालामबाय थादों। दा आं माब्लाबाबो सानफेराखैमोन जे आंनि भिडिअखौ नोंथांमोनहा ओरैबायदि सापर्ट होगोन, ओरैबायदि अनसायगोन, ओरैबायदि मोजां मोनगोन, ओरैबायदि नायगोन होननानै। आरो नोंथांमोननि नायनायनि गेजेरजोंनो नैबेबायदि भिउ फैगोन आं माब्लाबाबो सानफेराखैमोन। जायनि जाहोनाव आङो जे आंनि नैबेफोरबायदि भिडिअखौ आंनि मोनसे जे जारिमिन जानानैल' थाथों होननानै माखासे भिडिअफोरखौ बानायोमोन। जायनि जाहोनाव आंनि गोबां भिडिअफ्रा माने आं बेखौ डिटेल्स बेबायदि होआमोन। दा आं सानना लादों नोंथांमोननि जे बुंनायनि गेजेरजों, नोंथांमोननि कमेन्टनि गेजेरजों जे माबेबा मोनसे भिडिअखौ होयोब्ला बेनि डिटेल्सखौ होथारनांगौ। जायनि खारनाव अब्लासो मोजाङै बुजिसारगोन। दा बै भिडिअ, जाय भिडिअआवहा ओरैबायदि मोनसे मोजां जे नोंथांमोननि अनसायनायनि गेजेरजों भिउ थांदों आरो बेनि जाहोनखौ आं फोरमायथिनो बे समाव सिगांबाय। थुलुंगा एकाडेमिनि सासे जाय फोरोंगिरि महिमा दैमारि मिस, बिथाङा 1 बोसोर आबुं बेबायदि जोंनि थुलुंगा एकाडेमियाव फोरोंगिरि महरै खामानि मावनानै बिथाङा नैबे दाखालि बुधबार थामहिनबा 30 अक्ट' खालि बे स्कुलनिफ्राय बिदाय लाबाय। बिदाय लानायनि जाहोनानो जादों गावनि एंगार हायै गोनांथार मोनसे खामानिनि थाखाय। खारन बिथाङाबो ओंखारनो बेबायदि गोसो गैयामोन आरो जे फरायसा बिथांमोन बिसोरबो मिसखौ हगार हरनो गोसो गैयामोन। जायनि खारनाव ओरैबायदि मोनसे उन्दैफोरनि गोसोआव दुखु मोननाय फैदों, मिसनि गोसोआव दुखु मोननाय फैदों। गावनि गोनांथार एंगार हायै खामानिनि थाखायसो बिथाङा जे बे स्कुलनिफ्राय थांनो गोनां जादों, बिदाय होनो गोनां जादों। दा फोरोंगिरि आरो फरायसानि गेजेराव जेरै फिसाफ्रा बिमा एबा बिफानि ओरैबायदि जे आंगो, थिग बेबायदिनो सासे फोरोंगिरियाबो सासे फरायसा
आरो फोरोंगिरिनि गेजेराव ओरैबायदि मोनसे गोथौ सोमोन्दो बेबायदि थायो, ओरैबायदि मोनसे अनज्लायनाय, ओरैबायदि मोनसे खाथि एबा गोथौ बेबायदि सोमोन्दो थायो, जायनि खारनाव माबा मोनसे बैबायदि अबथिरै आनज्रायनो गोनां जायोब्ला, अबथिरै गोजान जानो गोनां जायोब्ला, जायनि जाहोनाव खोब मोनसे दुखु मोनो। दा थिग बेबायदिनो जोंनि फरायसाफोर आरो मिसमोननि गेजेराव नैबे थासारिया जादों। दा गुबुन जेबो बाथ्रा नङा, मोनसे फरायसा आरो फोरोंगिरिनि गेजेराव मोनसे सोमोन्दोखौ, मोनसे गोथौ सोमोन्दोखौ, मोनसे खाथि सोमोन्दोखौ जाय बिथांमोना फरायसालियाव मावनानै नैबेफोरबायदि रिटायार्ड जानाय बा माबा मोनसे खारननि थाखाय बिदाय लानो गोनां जानाय, बैफोर जायफोर बिथांमोनहा बेबायदि दङ, नैबे बाथ्राखौ बुजिखागोन। नंगौ, जोंनि आंगोआ माबेबा मोनसे खारननि थाखाय जोंनि गेजेरनिफ्राय गोजान जानो गोनां जायोब्ला, आलादा आलादा थानो गोनां जायोब्ला निस्सय जोंनि गोसोआव खोब दुखु मोनो। बे बयबो मिथिगौ, बेखौ बयबो मिथिगौ। दा थिग बै मिसनि गेजेरावबो, बै फरायसाफोरनि गेजेरावबो बेबायदिया जादों आरो। दा गुबुन जेबो बाथ्रा गैया। बे समाव आङो भिडिअखौ गोबाव खालामनो सानासै। दा नोंथांमोननि नैबे जे कमेन्ट, नोंथांमोननि आसि दिन्थिना होनायनि गेजेरजों आं हिसाबै आंसो बुजिनानै लानो हादों दा, जे अबेबा मोनसे भिडिअखौ होनांगौ जायोब्ला, अबेबा मोनसे भिडिअखौ होयोब्लाथाय बिनि डिटेल्सखौ होथारनांगौ होननानै आं दा सानना लादों। आं माब्लाबाबो सानफेरामोन जे आं सासे इउटुबार बेबायदि होननानै, जायनि खारनाव आं मोनसे मेम'रि जाथोंल' होननानै भिडिअफोरखौ आपल'ड होयोमोन नालाय। जेखिजाया आंनि गोसो गोरबोनिफ्राय साफ्रोमबो नोंथांमोननिसिम आंनो बेफोरबायदि बाथ्राखौ जे दिन्थिना होनायनि थाखाय आरो मोनसे नैबे भिडिअखौ ओरैबायदि भिउ खालामना होनायनि थाखाय, शेयार खालामना होनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो साबायखर जासिनानै जे आंनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। आरो फैबाय थानाय समाव नोंथांमोननि सापर्ट आरो नोंथांमोननि अननाय मोजां मोननायनि गेजेरजों आङो जे नांगौ बायदि भिडिअ लाबोबाय थानो हायो, बेखिनिखौ जे आं बुंबाय आरो नोंथांमोननो खोथा होबाय। नोंथांमोननि सापर्ट आंनो नांबाय थागोन आरो गोबाव खालामनो सानासै जे आंनि भिडिअ बेखिनियावनो दोनथ'नानै उननि भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन आसा खालामबाय।